नोङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनायनि हाखर सायाव नोङो खुलुमदों जानो हागौ नोंनि खुलुमनायखौ बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मालाबाबो बेखौ गनायनानै लाया नों पापी जाति फाननानै जाग्रा नोङो सासे पापी फाननानै जाग्रा नों सासे पापी अत्यन्त पापाव नोङो दिनै गोदोबाय आरो बेनि प्रायश्चित्त हिसाबै नोङो दतमा समस्तियाव दारायनानै नोङो जेनगोन बे खोथा गिबियाव इउटिउबार बिथांमोनखौ आङो बरायबाय लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौबो बयखौबो आं खुलुमहरो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दिनैहाय आङो जोंनि अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जानानै दतमा समस्तिनि सायाव माखासे बाथ्रा बुंनो सानदों मैया 2 तारिख सेप्तेम्बरनि लास्ट नमिनेशन होनायनि तारिखमोन दा मैयानि दिनाव जों नुनो मोनदों दतमा 8 नं दतमा समस्तियाव इउपिपिएलनि बिजाथि हिसाबै मिस्टार प्रमद बर'आ दतमायाव नमिनेशन होनायखौ जों नुनो मोनदों दा बिथांनि बे नमिनेशन होनाया जोंनि दतमा ओनसोलबासिनि रायजो राजानि थाखाय जोबोद लाजिथाव आरो दुखु मोनथाव जादों बोले दतमा ओनसोलाव केन्डिडेट जानायनि योग्यता मानसि गैया नामा जे जायनि फलाव तामुलपुरनि प्रमद बर' बादि मानसियासो दिनै दतमायाव माने नमिनेशन होफैनाया बियो दतमा ओनसोलनि बर' हारिनि गासिबो रायजो राजा आरो दतमा ओनसोलनि दैदेनगिरिफोरखौ अपमान खालामनाय जादों दिनै प्रमद बर'खौ आं बुंगोन जे बिथाङा दतमा बादियाव सालानि ना बिथाङा बाहेरा आउटसाइडार बियो दिनै दतमायाव नमिनेशन होनायनि बेहा नैतिक अधिकार गैयामोन मानो नैतिक अधिकार गैया बेखौ आङो बुंनो लुबैयो जे बिथाङा दतमा जोंनि बर' हारिनि गेदेमा बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दतमायाव जोनोम लानाय दा बे दतमा होननानै बुंब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासिबो दैदेनगिरिया जोंनि बे दतमा ओनसोलावनो गोबाङा जोनोम लादों दा बे हिसाबै दतमाया मोनसे आलदा नाम थानाय जायगा दिनै बे दतमाया बर'फोरनि गेजेराव मोनसे आलदा नाम थानाय जायगायाव गुन तामुलपुरनिफ्राय फैनानै बिथाङा नमिनेशन होफैदों बियो आउटसाइडार आरो बिथाङा माने नैतिक अधिकार गैयामोन मानो गैया होनना बुङोबा बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जेसेबां आदर्श नीति दंमोन आइडियोलजियारि प्रिन्सिपल दंमोन बेखौ बिथाङा दिनै फाननानै जाजोब्बाय दिनै बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थांखिया सेपारेट स्टेट बिनायमोन सेपारेट स्टेट बिए आन्दलन जानानै जोबथारनायाव बिएलटिनि जंगि आन्दलननि दारै जोङो बिटिसि 6 शिड्युल अट'नमास डिस्ट्रिक्ट काउन्सिल बेखौ जोङो मोननो हादोंमोन आरो बेवहाय जों जथेस्थ पावार एन्ड फांसन जों मोनदोंमोन नाथाय बिथाङा बे प्रमद बर'आ दिनै आरएसएस बा बिजेपिनि एजेन्ट जानानै हिमन्त बिश्व शर्माजों लोगो जानानै बिथाङा दिनै बे बिटिसि 6 शिड्युलखौबो धंस खालामबाय बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीतिखौ बिथाङा धंस खालामबाय सेपारेट स्टेट डिमान्डखौबो दाखालि 2020 नि 27 जानुवारियाव जेनाखि बिटिआर एग्रिमेन्ट खालामदों बे बिटिआर एग्रिमेन्टनि दारै फाइनाल एन्ड कम्प्रिहेन्सिभ सल्युशन वाइल कीपिं intact the territorial integrity of आसाम होननानै रायजो बिनायखौ जल्दाब गारदों दा बेबादि हारिखौ बिश्वासघातक खालामनाय हारिखौ थगायनाय हारिनि रायजो मोनखानाय 6 शिड्युल बिटिसि काउन्सिलखौ फाननानै जानाय दा बे हिसाबै बे थगायसुला हारिनि रायजो मोनखानायखौ फाननानै जाग्रा प्रमद बर'आ दिनै दतमा बादियाव फैनानै बे दाराय फैनाया जोंनि बर' जातिखौ बे अपमान खालामदों आरो बियो साजा निश्चय मोनगोन आंहा फोथायनाय दं बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे गावनि आदर्श नीतिखौ फाननानै जाजोबनायनि धंस खालामनायनि बिटिसि 6 शिड्युलखौ धंस खालामनायनि प्रमद बर'आ जि फाब जाबाय बे फाब आरो उपेन्द्रनाथआ बिथांखौ निश्चय सावहोगोन आरो बिनि सावाव प्रमद बर'आ दतमायाव जल्दब गोलैगोन बियो जेनगोन कुनु दिनबो देरहानो हाया दिनै बिथाङा दतमा बादियाव दादागिरि देखायनानै दतमा समस्तिनि बाहेरानि गोजान गोजाननि गोबां हाजार हाजार गारिजों
मानसि आमदानि खालामनानै बिथाङा दिनै नमिनेसन हैदों दिनै बिथाङा गावनि बे नमिनेसन होनाय आरो दतमा समष्टिनिफ्राय जे गेलेदों भट गेलेनो नागिरदों बेखौ देरहासार जानो थाखाय बिथाङा ब्रह्म मन्दिराव कालीचरण गुरुदेवनि ब्रह्म मन्दिराव बिथाङा जयग होनानै नमिनेसनखौ हैदों आं बुङो नों हाजारखि जयग हुआ नों हाजारखि खुलुमा नोंनि पापा जातिखौ थगायनायनि थाखाय ओरैबायदि नोङो पाप नांबाय नोंनि पापा बेबायदि जयग खनसे खननै खनथाम खनब्रै होनायजों नोंनि पापा मालाबाबो जोबनानै थाङा नों मुक्ति मोना नोङो बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि थैनायनि हाखर सायाव नोङो खुलुमदों जानो हागौ नोंनि खुलुमनायखौ बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ मालाबाबो बेखौ गनायनानै लाया नों पापी जाति फाननानै जाग्रा नोङो सासे पापी सिख सिदुल फाननानै जाग्रा नों सासे पापी अत्यन्त पापाव नोङो दिनै गोदोबाय आरो बेनि प्रायश्चित्त हिसाबै नोङो दतमा समष्टियाव दारायनानै नोङो जेनगोन बे खाथां जोंनि दतमानि रायजोआ दा बिपिएफआव जों नुयो ओरैबायदि मजबुत बेखौ लरसर खालामनो प्रमदनि बिबौ फैबाबो हाया होननानै आङो दिनै बुंगोन जोंनि दतमानि रायजो राजाया एथ' मूर्ख नङा गुबुन जायगानिफोरबायदि मूर्ख नङा जे नोंखौ दिनै भट होनानै देरहा होगोन आरो आङो बुंनो लुबैयो नोंखौ दतमायाव सोर लाबोग्राया सोर आंथ' सानदों बिनि मेन सालाकिया इउजि ब्रह्म उरखावगोरा बिथांनि बे जाय इउजि ब्रह्मआ दिनै माने इउपिपिएल खौ सिङाव थानानै जेरै सालायगासिनो दं नाथाय आं बेखौ होनगोन इउजि ब्रह्मआ प्रमद बर'खौ दतमायाव लाबोदोंब्लाबो बेखौ देरहा होनो थैब्लाबो हाया दिनै दतमा ओनसोलनि रायजो राजा साफ्रोमबो बोराय बेन्थ ओरैबायदि जों खौसेयै दा माने आवगायनानै दङ बेखौ प्रमद बर'आ खुनु दिनबो नोङो बे देरहासार जानो हाया दिनै प्रमद बर'खौ आं बुंगोन जे नोङो दिनै मोनसे नङा मोननै एबसुआव थानाय समावबो एबसुनि प्रेसिडेन्ट समावबो नों जातिखौ थगायबोदों दिनैबो नोङो राजनितिखौ फैनानै बिटिसिनि सिएम जानानै माने दुलाराय बर' जातिखौनो नों थगायबोदों नों थगायै मा दंबावो नोङो आइजोफोरनो 75,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो होनो होनदोंमोन बे गैया नों दिनै न'खर साख्रि होनो होनदोंमोन दिनै नोङो गैया दिनै नोङो बुंदोंमोन बन फाननानै जाग्रा आइ आफाफोरनो अनसुंथाइ होनानै बन फाननायखौ बन्द खालामनो नोङो हायाखै नोङो साख्रिखौ होनदोंमोन बिना फैसायै गरसेबो रां रावनिफ्रायबो लायालासिनो साख्रि होनो होनदोंमोन नोङो दाखालि नोङो बे फरेस्ट डिपार्टमेन्टनि फरेस्टार ग्रेड 1 आरो फरेस्ट गार्ड आरो बे माबा भिसिडिसिनि सेक्रेटारि बेवहाय नों मा केलेंकारि खालामखो लाजिनो मोनाखै नोङो मानि फरेस्टाराव माने 8 लाख आरो जों खोनानो मोनदों 8 लाखनिबो बांसिन लादों होननानै सोरनावबा 20 लाख गाहाम बिदोंमोन होनो हायैनि थादों होमबा नोंनि बे जाख्ल'नाय गैयै सरखार दानाय जाख्ल'नाय गैयै खामानि मावगोन होननाया दिनै दाखालि मा प्रुफ जाखो लाजियाखै नोङो आरो नोङो दिनै इलेक्सन मोननै समष्टियाव दारायबावदों आं बुंगोन नोङो दतमायावथ' थैब्लाबो देरहाखाया तामुलपुरनि गयबारियावबो नोङो एबार देरहानो हाया नोंनि आयुआ बे 5 बोसोरानोसै बाहाय नोङो जानानै लानांगौ लाखाबाय जाख'खाबाय नोङो आरो नेक्स्ट टाइमाव दिनै बिटिसि बासि रायजोआ नोंखौ दुनायै माने शिफ्ट खालामनायाव बा नोंखौ सायख'नायाव गैया आरो आं बुंगोन नोङो नंखाय बिटिआर सुक्ति खालामनानै हिमन्त बिश्व शर्मानि नाजानायाव नंखाय बिटिआर सुक्ति खालामनानै बिटिसिनि गासिबो माने पावार एन्ड फांसनखौ नोङो डेस्ट्रय खालामदों बेनिफ्राय देरसिन मा पाप दं बर' हारि एकदम माने सादा बुसा बे जातिया बहुत आन्दोलन खालामनानै थै गारनानै हाजार बुग्लि जानानै जेल जानानै हाजार हिन्जावफोर जिनाहारि जानानै मोननाय बे बिटिसिखौ नोङो दिनै धंस खालामबाय बिटिसिनि पावार फांसनखौ नोङो फोजोबनानै दिनै बिटिसिखौ सिम्पल मोनसे माने काउन्सिलाव नोङो परिनत खालामबाय सोलायलांबाय दा बेनिफ्राय देरसिन बर' जातिखौ थगायनाय मा पाप दङ प्रमद बर' लाजिया नोंखौ बेबायदि थगायनो होननानैसो दिनै एबसुआ नोंखौ आफादगिरि खालामदोंमोन नामा नोङो सासे जात बर'मोनबा नोंथ' बेखौ मावनो हायामोन नोंथ' सासे बिराद थगायसुला आरो नोङो दिनै हारसा हिन्जाव हाबा लानानै नोङो गासिबो सेन्टिमेन्टआ नोङो हारसा नोंनि साननाय हनाय मावनाय दांनाय हारसा नोङो हारसाफोरखौ दिनै
बांसिन प्राधान्यता होनानै हारसाफोरनि थाखाय नोङो खामानि मावगासिनो दं बर'फोरनि मोनथाय बर'फोरनि माने जेनाखि मोनथाय दंमोन थामोनथा दंमोन नों बेखौ दिनै फोजोबनो थांगासिनो दं दिनै सिक्स सिडुलनि ट्राइबेलनि खासा माने भिलेज ग्राजिं फिल्ड पिजिआरफोरखौ नोङो दिनै गुबुन हारिनि नन बनाफाइड मानसिफोरनो नोङो हा होनो थांगासिनो दं लाजिया नोङो हा फाननानै हा होनानै नोङो गावनो भट आदाय खालामनो थाखाय हारसाफोरजों मोजां मोनजानो थाखाय नोङो बे हा होनाय खामानिखौ फायखारि रेटआव खम समयनि बिथोराव लाख लाख मानसिनो नोङो हा फाट्टा होदों मानि थाखाय नोंनि राजनिति स्वार्थखौ पुरन खालामनो थाखाय नोङो बेखौ होदों दिनै आदानिनो नोङो गफने गफने 3600 बिगा हाखौ फानबायमोन नोङो दिनै रायजोआ जुदि आन्दोलन खालामनानै बेखौ नाबथायामोनबा होबथायामोनबा दिनै आदानिया 3600 बिगाखौ दिनै लानानै थांसिगौमोन दा बेनो नोंसिनि इउपिपिएल हारि सिबिग्राया दिनै इउपिपिएलआ हारि सिबिग्राबा मानो बिटिसिनि पावार फांसनखौ दिनै फोजोबखो नों 5 बोसोरनि गेजेराव दिनै नोंनि थैयाथ' बर'नि थै नङा नोंनि थैया आं बुंगोन नोङो हारसानि थैया 90% दं नोंनाव बर'नि थैया नोङो 10% दङ आरो नोंनि हिनजावाबो हारसा नंखायनो नोङो जेब्लाबो हारसाफोरखौ प्रायरिटि होयो दिनै नोङो मेल मिटिङाव थाङो गोबां प्रग्रामाव थाङो साखाथि फाखाथि नों मालाबाबो नोङो बर' मानसिखौ लाफाया खालि हारसा मानसिखौ साखाथियाव लानानै सोलियो हारसा मानसिजों नोङो रायलायनानै पलिसि दायो नोङो हारसा मानसिखौ लानानै नोङो सेंसन टेंसन होयो नोङो होमबा प्रमद बर' नोङो हारि सिबिसुला ना हारिनि मैखारि नों मैखारिसो नोङो जातिखौ थगायनानै फाननानै जाग्रा लाजिया नोङो दिनै आरो दतमायाव बर'फोरनि जायगायाव फैनानै नों बेवहाय सेरा देखायदों नोंनि दाखालि मा 5 बोसोराव लुथिनानै जानाय हाजार हाजार कौटि थाखाजों नोङो माने बाहेरानिफ्राय मानसि लाबोनानै नमिनेसन नंखाय नमिनेसन हाबायाव मानो 1000 2000 ता गारि मानो भारा लानानै तारमाने नोङो दतमानि मानसिखौ गारि घोड़ा मानसिजों श' खालामनानै थगायनानै सिगिनानै धमकी होनानै भट मोननो आदाय खालामनो नोङो पलिसि लादों नङा होमबा नोङो दे भट जोंहा नै ओरैबायदि शक्ति दं दिनै उरखावग्राया आगोलाव बुंखादोंमोन जे जोङो ओरैबायदि रेलि खालामगोन ओरैबायदि मानसि जमा खालामगोन बेखौ नुबानो बिपिएफनि मानसिफ्रा गिनानै फावसयजोबखागोन बै होननाय बाथ्राखौ दिनै नोङो मैया नमिनेसन खामानियावनो नोङो खालामनानै दिन्थिबाय दा नोंसिनि बे उरखावग्रा आरो बे प्रमद बर' नोंसिनि बे सालाखि पलिसि जातिखौ थगायनानै माने फाननानै जानायनि जे पलिसि दिनै खुनु रायजो राजाया बुजि बाखि गैला नंखायनो नोंसिनि इउपिपिएलआ दिनै माने थैनो जोबलांनो थांगासिनो दं दिनै उरखावग्राया सानसे बुंदोंमोन जे जोंहा बिजेपिजों जुजिनांगौ गैया फेक्टर नङा जोंहा बिपिएफजों जुजिनांगौ गैया फेक्टर नङा बिपिएफआ कंग्रेसआ जोंहा कंग्रेसजों जुजिनांगौ जेबो गैया फेक्टर नङा जोंना जुजिनाया इउपिपिएलआ इउपिपिएलजों जोङो इउपिपिएलआ इउपिपिएलजों जुजिगोन दिनै बे बाथ्राया दिनै फोरमान जाबाय दतमा बादियाव साबा स्ट्रं केन्डिडेट दंमोन ओरैबायदि नाख्रा खुन्था जुजिदों जायखौ नोङो सिद्धान्त होनो हायाखै नोङो हाइ कमेन्ड हिसाबै हाइ कमेन्डनि दायित्वखौ लानो हायाखै बे नोंनि फेइलार इउ आर टटेलि फेइलार प्रमद बर' बिं द प्रेसिडेन्ट अफ दि इउपिपिएल नोङो दतमा बादियाव सासे जग्यता गोनांखौ नोङो बासिनानै होनो हायाखै दा बेखौ चान्स लानानै नोङो गावसो खावब' नमिनेसन होबाय नों प्रमद बर' थगायसुला दा दिनै आङो दुलाराय बर' फरायसाखौबो बुंगोन दिनै दिपेन बर' नोंनि शिशु प्रमद बर'नि शिशु दिपेन बर'नि शिशु दा जों नुबाय खनिन्द्र बसुमतारी बिथां खनिन्द्र बसुमतारी बिथाङा एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै बिथाङा माब्रै हाग्रामा महिलारिखौ एबार जेनगोन बियो गभर्नमेन्ट दानो हाला आरो देरहायोबाबो एमसिएलए जानानैल' थानो हागोन माब्रै बेबायदि बुंनो हाखो खनिन्द्र बसुमतारीया सासे एबसु जेनेरेल सेक्रेटारिया बियो नन पलिटिकेल अर्गानाइजेसननि मानसिया माब्रैहाय हाग्रामाखौ माने 5 बोसोराव खनसेबो एसेमब्लि गायाखै एबार एमसिएलए जायोबा बियो माबाल' नैबे मबाइलाव नोंथांमोनहा खोनासं
दा दिनै नायदो बिथां खनीन्द्र बसुमतारिया प्रमद बर'नि खोथाखौनो बुंबाय। प्रमद बर'आसो बुंदोंमोन जे हाग्रामा महिलारिया 5 बोसोराव खनसेबो एसेम्बलि गायाखै। दा बे हिसाबै प्रमद बर'आ हाग्रामाखौ सोंखारिदों। दिनै बे प्रमद बर'नि बाथ्राखौ एखे रावै खनीन्द्र बसुमतारिया माब्रै हाग्रामाखौ बुखिखो? बेनिफ्राय मा फोरमान जायो रायजोफोर? बेनिफ्राय बेनो फोरमान जे एबसु आनो इउपिपिएल आनो एबसु। फाइसा गरसेनि ओरैहाय इउपिपिएल ओरैहाय एबसु। बेनो स्पष्ट। थांनाय एमपि इलेक्शनावबो माने जयन्त बसुमतारी नामै एबसुआसो केम्पेन खालामदों। इउपिपिएलआ उन इउपिपिएलआ मिटिं खालामनो बिसोर साहसखौनो मोनाखैमोन। नाथाय एबसुआ आवगाय रायजोफोरनि मिटिं खालामै भट बिदों, थाखा फैसा रानदों। बेबादिजों बिसोरो जयन्त बसुमतारीखौ देरहाहोदों। दा जों बाहाय नुबाय फैगोन बिटिसि इलेक्शनावबो एबसुआसो दिनै इउपिपिएलनि जानानै केम्पेनाव ओंखारगोन आरो बे खोथाया खनीन्द्र बसुमतारीनि बे रावनिफ्राय स्पष्ट जाबाय। अब्ला जोंहा दिनै रायजो राजाया दिनै बुजिनो बाखि गैला जे एबसुआनो इउपिपिएलआनो एबसु आरो बे जिनिसखौ दिपेन बर' बिथाङाबो आगोलाव श' खालामखादों। दिनै एबसुखौ निउट्रेल मोनसे नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन बुंनायनि जेबो लामा गैला। थांनाय बाराव एमपि इलेक्शनाव दिपेन बर'आबो बिजेपिनि जानानै हेलिकप्टारजों थांनानै गहपुर ओनसोलाव माने रायजोफोरनि भट बिहैदोंमोन। आरो दिनै खनीन्द्र बसुमतारीयाबो गावसिनि केडार एबसुनि वार्कारफोरखौ माने ओरैबायदि सोगोमबाय बोले कनसियास जा, मोजाङै खबर ला, खामानि मावनांगौ इउपिपिएलनि थाखाय। बे धरननि बिथाङा सेंग्रा गथ' उन्दैफोरखौ पलिटिकेलाव इनभल्भ खालामनायनि खोथाखौ बुंबाय। दा बेफोरबादिया जोंनि बर' हारिनि थाखाय बेयो मोजां लैखोन जाखो ना गाज्रि लैखोन जाखो? अर्थात एबसुआनो डाइरेक्ट पलिटिक्स। दिनै बेबादिखायनोथ' दिनै एबसुनि सक्तिया दिनै जेरैबायदि जानांगौमोन बेबादि गैला। दिनैनि दिनाव एबसुखौ रावबो दाम होला बेबादि पलिटिकेलाइज एक्टिभिटिस देखायनायनि थाखायनो। दा नंखायनो आङो खनीन्द्र बसुमतारी बिथांखौ बुंगोन, नोंथांमोनहा एबसु जानानै इउपिपिएलनि खामानि माने नोंथांमोनहा मावनो नाङा। नोंसोरो नन पलिटिकेल अर्गेनाइजेसन, नन पलिटिकेल हिसाबै था। दिनै प्रमद बर'नि रावखौ नोङो बोरै बाहायनानै दिनै हाग्रामा महिलारिखौ नोंथाङा बुंनो हाखो? नोंथाङा बुंदों गभर्नमेन्ट दाया। आं बुंगोन एइबार हाग्रामा महिलारिया 25 जननि बारा माने एमसिएलए देरहानानै बिपिएफआ गभर्नमेन्ट दागोन आरो नोंसिनि इउपिपिएलआ बे 5 बोसोरानो फार्स्ट आरो लास्ट आरो इलेक्शननि उनावहाय इउपिपिएल पार्टी हिसाबै थानाय नङा। आं बेखौ बुंगोन। आरो जोंनि दतमायाव प्रमद बर'आ खुनुदिन बे देरहानो हाया। बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो बेखौ सावहोनानै जोख्लायखागोन। मानि थाखाय? बर' जाथिखौ थगायनायनि फिथाइ हिसाबै बर'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आत्मा अन्तर आत्माया निश्चय गाबखांनानै दंखायो। बेखौ एइबार दतमा समस्तिनिफ्राय जोख्लायनानै हाखराव गोलैहोगोन। दा आङो दिनैहाय जे प्रमद बर'आ दतमायाव अनधिकार सर्सा आनअथराइज भाबै दतमानि मानसिखौ आसि बिमा खिथानानै दारायफैनायनि थाखाय आङो बे बाथ्राखौ बुंनाय जाबाय। आरो दतमायावबो माखासे मुर्ख मानसिफोर दङ। इउपिपिएलआव जाय ओंखारदों दतमा ओनसोलनिया गासिबो मुर्ख होनना बुंजायो। बिसोरो जिबनाव बिटिसि सुक्तिनि दफा फरायफेराखै। बिसोरो जिबनाव बिटिआरनि सुक्तिनि दफाफोरखौ फरायफेराखै। बिसोरनाव जेबो 6 शेड्यूलनि नलेज गैया। बिटिआर एग्रिमेन्टनि जेबो नलेज गैया। ब्लाइन्डलि दतमा ओनसोलनि माखासे खुरिया मानसिफ्रा थाखा मोनजानायनि लबाव रुलिं पार्टिजों थानांगौ होननानै सापर्ट होनानै दङ। बेबादि मुर्ख दतमानि माखासे रायजो राजाया बुजिस'नो हायैया, जाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श नीति मिथिया, जाय उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौखौ मिथिया, बेफोरबादि सुबिदाबादि गावनि बेक्ति स्वार्थखौ नायग्रा माखासे मानसियाल' दिनै इउपिपिएलआव ओंखारनानै दङ। नोंथांमोनखौ आङो दुलाराय बे बिटिसि ओनसोलनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफोरखौ आङो खावलायगोन,
जे नोंथांमोना दतमायाव फैनानै नायफै सार्भे खालामफै इउपिपिएलआव सोरबादि मानसिया दिनै दतमायाव इउपिपिएलनि सापर्टार जानानै दं नोंथांमोनहा नुनो मोनगोन दा दिनै प्रमद बर'आ थाखानि बोलोजों बाहेरानिफ्राय हाजार बिजार गारि घोड़ा लाबोनानै नंखायखौनो हुख्राव होनानै माने बिपिएफनि मानसिफोरखौ सिगिनानै माने भट मोननायनि खायदा लादों बे 2 नम्बरनि खामानि आरो 2 नम्बरनि खामानिया मालाबाबो साक्सेस जाया रायजोफोर दा दिनै आं बेखिनिखौनो प्रमद बर'आ दतमायाव केन्डिडेट होफैनायखौ खुद्रिनाय देखायनानै बिथांनि एगेन्स्टै आङो माखासे बाथ्राखौ बुंनाय जाबाय गोजोन्थों बारा मोजां जायाखिसैलै